दुलाराय बुहुमनि गासै आइ आफा आरो बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोन दिनै आङो ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनिफ्राय जोंनि अनजाग्रा जाय मानगोनां फंबाय प्रदीप नार्जारी एबा जों बिथांखौ सावथुन फिल्माव थाख्लाय मुङैबो जों मिथिगौ आं बिथांनि न'निसिम दिनै इसोरनि गेदेर अननायजों सफैनो हाबाय बेजों लोगोसे गासै सुबुं हारिफोरनिफ्राय अननाय गोबां बयनिबो बिसनायजों आं दिनै बिथांखौ लोगो मोनफैबाय बेनिखायनो गासैनिसिम जायफोर बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिखौ अनसायग्रा साबस्क्राइब खालामग्रा शेयार खालामग्रा साफ्रोमनिसिमबो आंनि गोदान बोसोरनि अननायखौ 2024 मायथाइनि बे गेदेर अननायखौ मोननानै आं दिनै बिथांनिसिम सफैदों आरो बे सफैनायनि गेजेराव आं बिथांखौ हामबाय होनायजों लोगोसे आंखौ नाजानायनि थाखाय आं बिथांखौ गोजोननाय आरो हामलायथि बावहरबाय बेनिखायनो हामबायसै फंबाय नोंथांनि गेदेर अननायजों आंखौ नाजावनायजों दिनै नोंथांनिसिम आङो सोंनो आरो माखासे मिथिनो आरो सुबुं हारिफोरनि मिथिहोनो थाखाय बिथाङा सानसे समाव गेदेर इसोरनि अननायजों दिनै नैबे सम आरो मुगानि गेजेरजों दिनै बिथाङा गेदेर जोंनि गेजेराव गावनि गारबोनाय टेस्टिमनिफोरनि गेजेरजों इसोरनि गोबांथार गोहोम गोग्लैनायफोरखौ जोंनो होनो थाखाय आगान सुरदों फैयो जों बिथांनिफ्रायनो माखासे बिथांनि इसोरनि गोबांथार अननायनि गोहोमा बिथाङा मा गोग्लैदोंमोन जों बिथांखौ सोंदिनि आरो मिथिना लानो आच्चा नोंथांखौ आं सोंफैदों फंबाय आच्चा नोंथांनि जिउआव माबाफोर जादोंमोन नामा एबा देहाफ्राव माबाफोर सैनांनायफोर जादोंमोन नामा बेखौ लानानै जोंनो मिथिहोनो हागोन ना गिबियावनो आङो आफा इसोरखौ अनसुला प्रभु जिसुखौ बे समाव गोसो मैखुन जिउजों गिबियावनो आं हामबाय होग्रोदों मानोना बिनि अननाय बिनि खांनाय बिनि दैदेननाय बिनि हेफाजाबजोंसो आं दिनैसिम दासिम एबा आंजों लोगोसे आंनि परिबार गासैबो बिनि अननायजों दिनैसिम दासिम गासैबो खैफोद आफोदब्लाबो दिनै आफा इसोरनि अननायाव दिनैसिम दासिम आं नोंथांमोनजों एबा गासैबो आइ आफा बिदा फंबाय रायजो राजाफोरजोंबो नुजाथिनो बे समसिम दिनैसिम दासिम आफा इसोरनि अननायजोंसो नुजाथिनो हाबाय बेनिखायनो आं गिबियावनो आफा इसोरखौ आङो हामबाय होदों लोगोसे आइ बिमा मारियामखौ आङो हामबाय होदों मानोना बिमा मारियामनि बिख'नाय गाबख'नायजों आंनि न'खराव गासैबो जेंना सुथुर गासैनिफ्रायबो आङो रैखाथिखौ मोनो बेनिखायनो आं बिमा मारियामखौबो गोरबोजों हामबाय होदों आङो गिबियावनो आङो जोबोद धन्यबाद होनो सानो आदाखौ आदाया जे आंनि न'आव हावरिया मावरिया न'खराव सौफैनो हाबाय एबा आङो बिराद प्राउड फिल खालामदों गावखौनो माने आदा बयबो मिथियो जे आदा दैमालु होनो दैमालु बर' नार्जारी आदानि माबाया जोंनि बनरगाव खाग्राबारिनि खाग्राबारिनिमोन आदाया दा जोंना उदालगुरियाव थाहैयो अब्लाबो इसोरनि अननायजों जे आदाया जे आंनि न'खराव सफैबाय आंखौ जे दान्दिसे नायनो फैबाय आदाया बयनिबो थाखाय बिख'ना गाबख'ना होयो बेबायदिनो आङो दिनै इसोरनि मुंखौ लानानै दिनै आङो साखि होनो सानो खारन आं एक्चुअलि इसोरनि अननायजों एबा आदानि हेफाजाब बिख'नाय गाबख'नायजोंसो आफा इसोरनि अननायखौ आं मोनदों खारन आंहा मोनसे एक समाव आङो आदाखौथ' समानो मोना नोङो अब्लाबो आङो सानसेखालि फन खालामनानै जेला आं डक्टरनाव थांदोंमोन अब्ला आङो जोबोद मोनसे इनफेक्सन बेमार जादोंमोन अब्ला आंनि बिसिया बुंनायलाय जे फन खालामहर ओमफ्राय आङो कालेक्ट खालामनानै आदानि फनाव आं फन खालामबाय सानसे ओमफ्राय इनफेक्सन जानाया ओरैबायदि गाज्रि इनफेक्सन जादों बे बेमारा सान्दुंजों दुंनायजों मोनसे बेमार गाज्रि जाथारदोंमोन आंनाव दा बे बेमाराव आदाखौ आं सानसेखालि बुंहरदोंमोन आदाया बुंदोंमोन आङो नों टाइम होदों आंनो 7 बाजियाव 7 बाजियाव आंनो टाइम होनाय लोगो लोगो आं बिन्दोआव हान्थु खरायनानै मोनानि ना फुंनि टाइम मोनानि मोनायाव जेला आदाया माबाबाय बुंबाय अब्ला आं बिराद नोरजियामोन बे बेमारा आं गिथाव बाथाव जाबाय डक्टरा बुंबाय सानबासोआव गायाबा बेखौ दस्रा ट्रिटमेन्ट खालामनांगोन अब्ला आङो सानबाय सानथाम थांखाबाय
होमबाथ' जेबो माबायानो गैया माबादि मोनदोंमोन बे देहायाव आइखां बायखां मोननाय ना गिनाय ना आलौनाय एबा नोंहा माबा मोनसे बेखौ एसे बे फिलिंसखौ एसे मिथिहोनो हागोन नामा? माने जोंनि जे माबायाव पेसाबजों ब्लाड गनाय एबा बेबायदि बुस्थुआ गबाय थादोंमोन आरोना। आच्छा ब्लाड ब्लिडिं बादि जादोंमोन पेसाबजों हारसिङैनो बे बुस्थुखौ बेमारखौ आं खोनाफेराखैमोन माने गरम दिनाव बुस्थुआ हारसिङैनो गरम जानानै ओरै गबाय थायोमोन आरो। ओमफ्राय आं सानबाय मानो बेबायदि जाखो आंबो जाफेरै एबा खोनाफेरै बे बेरामखौ जानानै गोबांथार जिउआव गिनाय फैदोंमोन गिनायफोर फैबाय नार्भास जाबाय अब्ला आंखौ पेसाब टेस्ट खालामबाय इनफेक्सन जादों होनबाय ओमफ्राय बेबायदि इनफेक्सना नाना रोखोम साननाय फैबाय आंथ' बेबायदि एथ' गाज्रि बेमार बारै बिदि ओमफ्राय दाना खोनानो मोनबाय मानसिफोरनि गेजेराव जे आदा दैमालुजों बिजा जाथावैयाबो इसोर हायि जेबो गैया होननानै जेरै बयबो बुङो। नंगौ लुकासनि 1:35 लिरनाय दं इसोर मावनो हायै मोनसेबो बिसय गैया आरो इसोरा बियो गावनि अनजाग्राफोरखौ जेब्लायबो बियो नायखेग्रा मोखां नायग्रा बे नङा बेयो अनबाय आरो दिनै बिनि सोमोन्दै जों खोनागासिनो दं आरो बिनिफ्रायनो फंबाय दुखुथिया प्रजित नार्जारिनिफ्राय जों आरोबाव खोनाबावनो मोनगोन नोंथांमोना खोनासंलांबाव। दा बे रिसेन्टलि थांनाय 6 माससोनि आगोलनि खोथामोन बे आदाखौ आङो बहुत गेप जाबाय बे समाव ओमफ्राय आदाया आंखौ जेरै हिलिं हरदों ओरैबायदि सोमोनांथाव आफा इसोर अनसुलाफोर जिसुनि अननाय या ओरैबायदि सोमोनांथाव आं बे दिनाव माने सोमोनांदों आरो। नोंखौ माब्रै हिलिं खालामहरामोन? जेला नों मबाइलजों बाय फनजों खालामहरबाय अब्ला मबाइलखौ आंनि बिसिया ओरै हमबाय आं अब्ला आंहा आखाइ खबजबनानै हान्थु खरायनानै नों जेरै बुंनो थिनबाय आं बेबायदिनो बुंलांबाय। नोंखौ भिडिअ'आव थानो थिनदोंमोन ना? भिडिअ'आव हान्थु खरायनानै थानो थिनदोंमोन बा केन्डेल सावनानै इसोरखौ हामबाय होननानै आं आदाखौ बुंहरबाय जे आं रेडिसो होननानै। अब्ला नों जेरै बुंनो थिनबाय आं बेबायदिनो बुंबाय। बुंनाय लोगो लोगो हारसिङैनो थाल मोनबाय आं बे प्रेयार जोबहांआव हारसिङैनो बुस्थुआ बन्द' जाबाय नङाबा ओरै गुदुं फैयोमोन आरो गरम जाखायोमोन हारसिंनो। ओमफ्राय बे समाव बे जाबाय सोमोनांथाव गैला स्रां अब्लाबो आंनाव नोंनो बुंदोंमोन आदाया फोथायदो नों गाबाय इसोरा नोंखौ सोखाबाय होनहरबाय। अब्लाबो आंनाव मोनसे खुद मोननाय दंमोन इसोरा माबाया मारै दाउट दाथावमोन अब्ला ओमफ्राय अब्लाबो आदा नोंसोर बुङोमोन फोथायनायानो नोंनि फिथाइ होननानै फोथाय गोरबोजों ओमफ्राय आङो ओंखारबाय प्रेयार जोबनानै बेनिफ्रायनो जेबो गैला आरो हासुदै ओमफ्राय आं गिबाय हराव हासुफिननो ओमफ्राय हासुबा गिबाय माने बे बुस्थुआ फैयो नालाय बेबायदिनो ओंखारबावगोन नामा बे हासुनायनिफ्राय बे ब्लाड एबा थैया ओंखारबावगोन नामा बे मोनसे साननाया नोंनाव फैबाय थानायखाय बेनिखायनो हासुनो ओंखारलांनोबो गिबावबायमोन गिखांनायनि उनावबो ओमफ्राय सोखाजानायनि उनावबो बिनि उनाव आं जेला मोनायाव बारानिफ्राय बारा हासुनो ओंखारथारबाय नालाय जेला नायासै आं हासुनायाव अब्ला लासै गिबांसिन नायबा गैला आरो बे बुस्थुआ दैसो ओंखारबाय आरो बेनिफ्रायनो ओरैबायदि सोमोनांबाय आङो गाबनानै भिडिअ'आव फुङाव धन्यबाद होबाय आफा इसोरखौ ओरैनो बिसिनायावबो जेरावखि जाया इसोरखौ धन्यबाद हो होननाय बोसोनखौ मोनबोबाय थायो ओमफ्राय आं बे दिननिफ्राय धन्यबाद होबाय धन्यबाद होनानै दिनै बेबायदिनो मोजां मोनबाय आं मोजां मोननायनि उनाव जेला आदानावबो थांबाय आदानाव बेरायहैबाय जों जानुवारियाव थांनानै फैनायनि उनाव जेला जारौ आलफनसायाबो आंजों खुसि खुसियै बे समाव आं बेखौ एसे बुंग्रोनो लुबैदों जाय आंनि सासेल' फिसा हिन्जाव आलफनसा बर' नार्जारि गोबां मानसिफ्रा इउटुबाव नायनानै बिनि सोमोन्दै आंनि फिसाजो अबथिरा जाय इसोरा हरदोंमोन हाबानि 7 बोसोरनि उनाव बे गाबै गाबै बिनायनि गेजेरजों आरो बेखौ दिनै इसोरा गावनो हरबाय आरो गावनो लांफिनबाय बेखौ इउटुबनि गेजेरजों बिनि गोबांथार मेथाइ खननाय बिनि मोसानाय बिनि गासैबो गारबोनाय जारिमिनखौ इउटुबाव होनायाव गोबांथार बे इउटुबाव होनायफोरखौ गोबां बिदा फंबायमोन नायनानै गाबो बे समाव आलफनसाया रंजा रंजा जेब्ला बियो आदै
हाख्लायफैगोन खुसि जादों रंजादों आरो बियो रंजानायजों बेखौ बिबथै असे बायदि बिफा असे बायदि अननायजों बेखौ नाजावदोंमोन आरो बे समाव बेनिखायनो दा नोंथाङा बुंबाय फंबाय नोङो दा बेखौ आलफनसानि सोमोन्दै नोङो आलफनसाखौ लोगो मोनहैदोंमोन आरो बे लोगो मोननायनि गेजेराव नों माबा बे आलफनसानि सोमोन्दै दा बुंबायब्ला बेखौ एसे बुंनो हासिगोन दे। दा दिनै आलफनसा फिसाजोआ बे संसाराव गैला दिनै जोबोद दुखुनांथाव जेरै आदा दैमालु एबा बाजै सानैनि खख' फिसाजो सासेल'मोन आरो नायनो जोबोद समायनामोन गथ'आ। नों गाबनो नाङा नों फिसा बायदि अननानै आलफनसाखौ आंबो बिफा जानानै दिनै फिसा हिन्जाव आलफनसाखौ गोसोखाङोब्ला गाबो बिनि अन्थाव बाथाव राव बाबा होननायखौ दिनै नोंखौबो बिफा असे बायदि अननानै नोंजों जिरायफादोंमोन नोंखौ अननायजों आदर खालामदोंमोन नोङो आलफनसानि राव खोनाब्ला आलफनसाखौ गोसोखांब्ला नोंनि मेगनाव बायदि फैयो दे नोङो फिसा जेरैबायदि होननानै आं बेखौनो गिबियावनो निमाहासो बिग्रोनो नागिरदों दिनै फिसा आलफनसाया दिनै बे संसाराव गैला नाथाय जेला मोनदोंमोन दान्दिसे आंनि न'आवबो फैदोंमोन बे गथ'आ ओरैबायदि माहि ओरैबायदि अनथावमोन बे गथ'आ बांसिनानो दुखुआ ओरैबायदियाव मोनदों आं आफा इसोरनि इच्छा अब्लाबो नोंसोर सानै आदा मोनहा सासेल' फिसाजोमोन खख' इसोरनि हरनाय थारमाने खोनानानै आं अब्ला बे समाव आं बायह्रायावसो दंसैमोन अब्ला जे दिन खोनादों आं जे दिन फटकखौ नुदों अब्ला आंनि बिखाया गावदों आङो जिखुनु गाबनायनि गेजेरजोंब्ला नों फोरमायलां आङो जिखुनु नों आं मिथिगौ नोङो गावनि फिसा असे बायदि अनोमोन आरो बे अन्थाव बाथाव नोंखौ नाजावदोंमोन नों जेब्ला फनजों गाबै गाबै बुंहरदों आं फिसा आलफनसानि थैनायाव बिबार बारसे आङो बावहरनो मोनाखिसै बिनि फबनाय हाखराव हा खलसे आं हरनो मोनाखिसै नाथाय अब्लाबो बिगोन दा नोंनि बे बै समाव आं फनजों खोन्थाहरनायाव नों गोबां गाबदों आरो दिनैबो गोबां सुबुंफोरनि गेजेराव नोङो बे आलफनसानि सायाव नों फोथायनाय दं बे थारैनो सोरगो रायजोआव आरो बेनावबो नों बिसोगासिनो दं नोंनि जिउआव आङो दा खोनानो मोननानै जिउआव गोजोननाय मोनफिनदों जे आलफनसा फिसाया जों गासैबो पापि माहारिनि थाखाय आफा इसोरनाव बिख'ना गाबख'ना होनानै दिनै सोमोनांथाव बहुद मानसियानो दिनै सोखाजानायखौ मोनबाय रिसेन्टलि आंहा मोनसे बिराद गिदिर दुखुनांथाव बयबो रायजो राजाफ्रा मोनथियो आंनि जिउआव मोनसे बिराद दुखुनांथाव मोनसे काहानि जानानै फैबाय आंबो मोनथिस्लाबासै बेखौ उनाव मोनथिजोबगोन आं ससियेल मिडियायाव गावनि माखासे माबाखौ आं शेयार खालामनो गोसो गैया अब्लाबो इसोरजों नांथाब इसोर हायि जेबो गैया होननायखाय आं मोजां इसोरनि नियम निथिफोरजों खारदों बे समाव आदाया आंखौ बुंहरदोंमोन आलफनसा फिसानावबो बाजैयाबो सानसेखालि आदाया बुङाखैमोन बाजैया जेरै बाजै जथिया जाय आलफनसानि बिमा बिनि बिखाया मारै गावो बिसोर मोनथिगौ आं जायहा फिसाजो सासेल'मोन बेखौबो दिनै इसोरा लांफिनबाय आदानि दुखुखौ एक्सुवेलि आदानि दुखु बायदि जों रावबो आं दिनै बे समाव जारौ आलफनसाखौ आङो ससियेल मिडियानि दारैनो आं आर'ज गाबो आलफनसा फिसा नोंनि थैनाय समावबो आं नुजाहैनो हायाखै नोंनि हाखरावबो आदाया बुंदोंमोन फै आंनि फिसानि थाखाय हा खलबसे गारफै बिबार जरा बारसे बारफै आलफनसा फिसा आं सासे पापिखौ नों अनखांदों जेरै नों आंखौ अनखांनानै ओरैबायदि बिख'ना गाबख'ना होदों खैफोद समाव आदा बाजैया जेरै आंखौ बुंदों फिसानाव बिदि फिसाया इसोरजों गाबख'ना बिख'ना होयो दाना दिनै आङो बेबायदि बिख'नानै आं गाबै गाबै बुंनानै दिनै आं जेलाव दंमोन अब्लाबो आं आलफनसाखौ आंनिसिमथ' रावबो थांनो हाया नाथाय आं बे समाव बुंदोंमोन
फिसा नों जुदि दंब्ला आंखौ बेनिफ्राय आंखौ रैखा खालामदो मानोना थाखा फैसा गासिबो जेबो गैला आंनाव अननानै। अब्ला फ्रायनो इसोरा आंखौ अननानै आंखौ दिनै बिसिमाव लाबोबाय। आङो दा बावैनो थांनो होननानै थांनो हायाखै। थांनो थारिख लाबानो आं लोमजादों, आं हस्पिटालाव बेसेबांबा माबादोंमोन। अब्ला आदाया बुंदोंमोन आंखौ जे माबादो नोङो बिदो अब्लानो फिसानाव बिबा फिसाया इसोरनाव बिख'ना गाबख'ना होगोन होनदों। नाथाय आं फिसा नोंनि गोथै हाखराव थांगोन, आं नोंजों रायज्लायहैगोन फंनैसो। नाथाय आं नोंनि हस्पिटालाव थानाय समाव फिसा नोंनि थाखाय आं जेबो खालामनो हायासै। जे रुमाव दंमोन आं बे समाव गाबै गाबै आङो मानसिफोरखौ बुंदोंमोन। जाय बुंगा एनिथिं एमजे बिसोरखौ आं थिनहरदों। एमजेआ बुंदोंमोन थ'दो होननानै आंखौ। आं मोनसे जायगायावसो दंहैयोमोन। थांनो हायासै आं, बेनिखायनो निमाहा बिबाय। अब्लाबो आलफनसा फिसानि दारै दिनै बयबो बिनि बिख'नाय गाबख'नायजों दिनै सोरबाया खोनायाखै, सोरबाया न'खर बाखराव जोबनो गैयै जेंना जादों, बेफोर सुस्रांनायखौ मोन्दों। सोरबाया दिनै साखि होनायखौ मोन्दों, सोरबाया साख्रिया जायाखैमोन दिनै जानानै होबाय होननाय खोनादों। बेबायदिनो आलफनसा फिसाखौ आं बेखौनो जोबोद धन्यबाद होयो। नोंनि अननाय, नोंनि बिख'नाय गाबख'नायजों दिनै साफ्रोमबो दिनै बिदि राहा लामा मोन्दों। बेनिखायनो रोजा रोजा धन्यबाद होयो। आं बे समाव आदा दैमालुखौबो जोबनो गैयै धन्यबाद होयो। खारन आदाया दिनै दुखुजों बुंफबदोंब्लाबो जोङो दिनै क'क्राझार बांला जरायाव रिट्रिट दिनै सानब्रै लानानै दिनै जोबनाय लोगो लोगो आंनाव फैदों। आंनि देहाया एक्सुवेलि दासिमबो बहुद लोरबां। आं रिसेन्टलि आदाखौ बिनि थाखायबो धन्यबाद होयो। आंनि थाखाय बिख'ना गाबख'ना होदों। दाख्लैबो आंना मानो बिदि बेमार जाखो मोनथिया, ब्लिडिं एबार खुगाजों जादों। ओरैबायदि ब्लिडिं जायो, गुजुआबो मायाबो हारसिंनो फैखाङो। आं गावखौनो 15 दिनसो आङो एसे अबस्था गाज्रि जाबायमोन नालाय हस्पिटालसिम थांनोबो। बेनिखायनो आं 15 दिनसो न'आवनो बिजि मोनसे थुयो थाखुमायोमोन। अब्ला आदाया सानसेखालि बिराद बारा जानानै नों आरो बेबायदिनो आङोब्ला बिसिनायावमोन, होमबा नों हिलिं हरबाय। हिलिं हरनाय लोगो लोगो ब्लिडिं फैयासै। ओमफ्राय आङो सानथामसो माबाबाय, जेबो माबा मोनासै नालाय। बेनिखायनो आङो मोजां बेरायफिनबाय। अब्लाबो सिन्थाया दंमोन जे मारैबा बारा जायोबा मा जागोन होननानै। अब्लाबो आङो आदाखौ बे समाव धन्यबाद होनो मोननानै जोबनो गैयै गोजोननायखौ मोनबाय। मानोना आदाया दिनै आंनिफ्रायबो गरसेबो जेबो हेफाजाब मोनाब्लाबो दिनै जाया लोङा बियो दिनै आंनि थाखाय बिख'ना गाबख'ना होबाय थादों। एबा साफ्रोमनिबो थाखाय आदाया बहुद बिख'ना गाबख'ना होयो। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर जेखि धोरोमनि मानसियानो जाया मानो, जेखि धोरोमानो जा, खृष्टान हक न हक, खिन्थु आदाया जेखि मानसियानो जा फनल' हर। आदा दैमालुनि नाम्बारखौ बयनावबो बिबा नोंथांमोना मोनगोन। अब्ला बेनाव बिजा, अब्ला गाव टाइम हरबा नोङो बेबायदिनो हान्थु खरायनानै थानो थिनगोन। एबा गाव जेरै जिरायनानै नों उन्दुनो हाया, सिखारनो हायाबाबो बे हिसाबै गाव फनजों हिलिं हरो। हिलिं हरनानै दासिम बहुद मानसिया सोखाजानायखौ मोनबाय। दिनै बे गिलु बालु बेमारनिफ्रायबो सोखाजादों। सोरबाया थाबायनो हायाखै, बेबो थाबायनो हादों। दा जोबोद गोजोनथाव बाथ्रा, जोंहा जारौ आलफनसाया दिनै जोंनि गेजेराव गैयाब्लाबो दिनै सोरगोआव इसोरजों, आफा इसोरजों दंफायो, जोंनि थाखाय बिख'ना गाबख'ना होयो होननायखाय जोङो जोबोद खोनानानै गोजोननायखौ मोनदों। ओंखायनो बयबो जाहाथे
इसोरनि अननाय एबा जोङो आलफन्था सानाव जों बिस'नानै गाबख'नानै जुदि जोङो गासैबो समस्यानिफ्राय जोङो एसेबाबो आरायग' मोनोब्ला जोंनि जिउआव देहायाव गोजोननायखौ मोनो। मानसिनि जिबनाव संसाराव थांनानै थानायाव जिउआव देहायाव गोजोननायखौ नांगौ। बेनिखायनो आं साफ्रोमनिसिमबो मोनसे आंनि सुंद' आर'ज खालामनाय, आदामोननि बिथोन होनाय, जोंनि इसोरनि बोसोनफोर दिथा जायफोर मोजां गियान होग्राफोर बिसोरो फंसेल' राव बुङो, आफा इसोरखौ गोसो गोरबोजों फोथायनायजोंनो फिथाइ, अब्ला नोङो फिथाइखौ मोनगोन। नाथाय फोथायनाया ओरैबारै जायोबा मोना। नाथाय आं मोनसे बुस्थुखौ दा मोनदों आंनि टेस्टिमनि होनांगौआ आंनि जिउ जारिमिनखौ इसोरखौ मारै मोनखो, आं गिलु बालु खैफोदनिफ्राय मारै बासायजानानै इसोरखौ आं मारै मोनखो होननानै बेखौ बुंनो थाङोबा बहुद गोलाव जागोन। नाथाय आं दा जे बुस्थुखौ आङो सैखात दा मोनबाय, दा बेखौ आं सुंद'यै फोरमायनो सानदों। इसोरनि अननाय आरो बोरखौ मोनथारनो लुगैदोंबा अराय सम इसोरा जोंजों लोगोसे थायो, बयजोंबो लोगोसे थायो, बे हले थार आरो सैथो नंथारगौ। खालि बेल' मोनसेल', इसोरा जोंखौ बयखौबो नेनानै थायो। सोरांस्लाबमोनै जोङो जानो हागौ जों ख्रिस्ट'आरि, नाथाय सोरांस्लाबमोनै गाव गावनि मानसिनि लुबैनाय हास्थायनाय गावनि मावनाय दांनायजों जों बिजि जायो। नाथाय सिखारनानै फंसेल' राव बुंनांगौ जे हामबायसै आफा अनसुला फोरबो जिसु, अननायजों नोंनि अननायजों बे स्रांखौ सारा मुलुगाव होनायजों लोगोसे आंनि जिउआवबो होबायब्ला दिनै गासै हाबाफारिखौ नोंनो गथायबाय प्रभु होननानै सुंद' आर'जखौ बिनानै नोङो हामबाय होनानै जुदि इसोरनिसिम हामबाय होनानै जुदि ओंखारलाङोबा निस्सय आफा इसोरा नोंसोरजों लोगोसे थायो। आंनि जिउआव मोनसे फोथायनाय दंसै आरो बे गोगोमै गोरायै फोथायनाय दंसै आंनाव। आङो सिखारनाय लोगो लोगो आं आफा इसोरखौ बिन्दोआव आंनि आर'ज गाबग्रा रुमाव आं आर'ज गाबो, इसोरखौ हामबाय होनायजों लोगोसे दिनैसिम आं हामबाय होनानै ओंखारलाङो। दिनैसिम आं खिन्थु जिउआव गोजोननायखौ मोनो। दिनै दुखुनि समावबाबो, दिनै खैफोदनि समावबाबो आङो दिनै जिउआव रंजानाय दं। इसोरनि इच्छा आंखौ जुदि लामाफ्राव माबा खालामनांगौब्लाबो इसोरनि इच्छायै जाथों, आं जुदि माबा सैनांगौबाबो जानांगौब्लाबो आफा इसोरनि इच्छायै जाथों। ओंखायनो आं बयखौबो बेखौनो बुङो, सिखारग्रोमोना आफा इसोरखौ अनसुला फोरबो जिसु एबा आयं बिमा मारियामखौ हामबाय हो। आरो इसोरा बुंदों दुखुनि समाव आंजों रायलाय, आंखौ बुं फिसा, आंनो बुं। मानोना इसोरजों जों रायलायोबा इसोरानो समादानगिरि, मानोना इसोरानो सोरजिगिरि आरो बेनो बासायगिरि। जेनोखि जोंनि मोदोम आरो जिउ सोलेरखौ इसोरानो दादोंमोन, हांआबो इसोरानो होदों, अब्ला जोंनाव जेबो अधिकार गैया, आफा इसोरनिनो अधिकार। सोलेर आरो हांआ जुदि प्रभुनिब्ला, अब्ला आङो बेखौनो फोथायबाय। आंनि फोथायनायखौ नोंथांमोननो शेयार खालामनो मोननानै गोजोननायखौ मोनबाय। बेखौनो आरज गाबो, बयबो हागौबा आफा इसोरखौ बयबो हामबाय होनानै ओंखारलां आरो नोंनि थांखिखौ इसोरनो गथायलां। अब्ला प्रभु जिसुआ नोंजों लोगोसे थानानै अरायसम हेफाजाब होगोन। अब्ला अनजाग्राफोर, दिनै जों अनजाग्रा फंबाय प्रजित नार्जारी एबा थाख्लाय बर' सावथुन फिल्माव मुंदांखा, जों बयबो मिथिगौ एबा खोनायो एबा नुयो। बिथाङा नाथाय दा बर' सावथुन फिल्मनि सासे मुंदांखा जानोबाबो दिनै इसोरनि अननायजों बे गोथार जिउनि लामाजों बे आगान सुरदों। जोङो बिथांनि बे दुखु सैनाया जोंखौ फोरोंबाय आरो जोंबो बिथांबायदि सैसोनो थाखाय। आरो दिनै आं जोबथा बेखौनो गासै अनजाग्रा आइ आफा आरो बिदा फंबाय बिनानावमोनसिम, जोंनि अनजाग्रा प्रजित नार्जारी एबा थाख्लाय नार्जारीनिसिम फैनायनि गेजेरजों जायफ्रा बे ज्यति प्राइम मिनिस्ट्रिखौ जे बे अनो, अनसायो, नायो, दा नोंथांमोना जोंनि अनजाग्रा जाय थाख्लाय नार्जारी, बिथांनाव आं एसे सोंबावनो लुबैदों, मा नों बे धोरोमनि ज्यति प्राइम मिनिस्ट्रिखौ नोंथाङाबो माबा सापर्ट दं, बेजों लोगोसे गुबुनफोरखौबो सापर्ट होजानो एबा माबाफोर शेयार खालामजानो लुबैयो नामा? औ, आं निस्सय शेयार खालामजानो लुगैयो। मानोना ज्यति प्रेयार्स मिनिस्ट्रियाव माखासे जोङो गियाननि बाथ्राखौ सोलोंनानै लानो थाखाय खाबु मोनो। मानोना बे ज्यति प्रेयार्स जे मिनिस्ट्रि जे माबा इउटुब चेनेल जे खुलिदों, बावहाय धोरोमनि बागैल' नङा, मानसिनि गियाननि बागैबो जों मारै सोलिनांगौ एबा
मारै गाव मानसि हिसाबै गावनि थाखायल' थांनानै थानाङा एबा गुबुननि थाखायसो थांनानैबो थानांगौ बेखौ इसोरा जोंनो फोरोङो। दा जति प्रेस मिनिस्ट्रियाव बेखौनो मोनो। आंबो निसय साबस्क्राइब खालामखादों। आङो नायनो सोलाबाबो मा जायो गोलावबा आदा नायनानै फोजोबो आं। आंहा एक्चुअलि मोजां मोनो ओंखायनो बयबो सापर्ट खालामलायनाया मोजां। खारन बे इउटुब चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामोबा नोंथांमोना निसय आदानि बोसोन होनाय एबा आदानि बोजों थांनानै मिराकोल खामानि मावनायफोरखौ बे इउटुब चेनेलाव आदानि चेनेलाव नुनो मोनो आरो। दा बेनिखायनो आं बयखौबो खावलायबाय जे इसोरनि बायख'फोरजों सोलिनो नाजादो एसेबाबो। मानोना इसोरनि बोसोनफोरजों थाङोब्ला जोङो निसय बासायजानायखौ मोनथारो। ओंखायनो जोङो ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिया जाहैबाय मोनसे इउटुब चेनेलल' नङा, बेवहाय माने जों गियान आरजिनानै लानो हायो। बेनिखायनो बयखौबो बेखौनो आर'ज खालामनाय, अननानै बयबो सापर्ट खालामलाय आरोना। अनजाग्राफोर, दा जोङो अनजाग्रा फंबाय प्रजित नार्जारिनिफ्राय बियो जोंनि गेजेराव माखासे गावनि जाबोनाय आरोबाव इसोरनि गेजेर अननाय आरो माखासे आंनि अनजालि सासेल' फिसा आलफनसानि गेजेरजों गोबां अननाय आरो बेबायदिनो गासै सुबुं हारिफोरनि गेजेराव बे अनसायजानाय सासे मोजां बर' फिल्म सावथुननि सासे मुंदांखा। बिथाङा दिनै गासैखौबो खावलायनायजों लोगोसे गावनि फोथायनायखौ आरो इसोरनि सायाव बेसेबां फोथायनाय दं बेखौ जोंनो मिथिहोबाय। अनजाग्राफोर आरो बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिखौबो गुबुन बिदा फंबायफ्राबो अनसायगोन, नायगोन बिथाङा आरो सापर्ट होनो थिनबाय। नाथाय आं बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिखौ नाथाय बै गुबुनफोर इउटिउबार हाजार दङ, नाथाय आं बाहाय रां खामायनो थाखाय नङा। बबेखानि जाय फंबायनि खुगानिफ्राय खोनाबाय बाहाय माथो धोरोमनि थाखायल' नङा, गियाननि गोबां आरजिनायफोरनि जिउ लामायाव आगान सुरनायनि बेफोरखौ फोरोंनायफोर दं। बेनिखायनो फै नोंथांमोना दिनै खेबसेबाव जोंनि बे समाव मोगा मोगि लानायनि गेजेरजों आरो गेदेर टेस्टिमनि होनायनि गेजेरजों जोंनि इसोर अनसुला आफा इसोरखौ प्रभु जिसु ख्रीष्टखौ जों हामबाय होनायजों दिनै जों बाहाय फोजोबनो लुबैबाय। खेबसेबाव जोंनि अननाय सिबिनाय खुलुमनाय बावहरनायखौ नाजावनानै दिनै जों बाहायनो जोंनि बे टेस्टिमनि लानाय बिबुंथि लानाय मोगा मोगि लानायखौ बाहाय फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, जिसुआ बाख्नाय जाथों। दे हामबायसै फंबाय।